हेल' लोगोफोर, दिनै आं मोनसे फिन भिडिअ फैफिनदों। सानथाम जाबाय आं सानथामावहाय आं जेबो भिडिअ आपल'ड होनाय जायाखै। दाखालि मोनसे जायगायाव थांनानै हरनि 10थायाव दुगैफैनानै हाद्रि जाजोब्बायना लामाफ्रा दाथ' जेरावबो, ओंखायनो हाद्रि जाना फैनानै हाद्रि नांजोबनायखाय हरनि 10थायाव दुगैनायखाय गगा मोननाय मानाय बिदिनो गगा मोननाय माने खोलाबजोबनानै देहाया थिग जायाखैमोन। मोनायाव दुगैबाय नालाय आरो लोगोसे प्लास बोथोरबो सोलायबाय नालाय गुसुबो जाजेनहांबाय। मोनायाव दुगैबाय, बावहायनो एसे देहाया सानथाम गोग्लैदों आङो। ओंखायनो जायफ्रा भिडिअ खालामनो लिंहरदोंमोन बिथांमोननाव आं निमाहा बियो, थांनो हायाखै। आंखौ क्षमा हो। थांगोन आं गाबोन मालिबिथा थांनो हागौ, मालिबिथा नङाबा मालिबिथा थांनो हागौ आरोखि। मोननै न'खर हाबगोन आं गाबोन हानायखिनिखौ। NDFBनि जाय मुंख्लं जानाय, जायनि न'आवहाय हा जानाय जेसेबां दङ बिसोरनाव हाबनोखौ नाजागोन हानायखिनिखौ, आरो बिदिनो खालामलांबाय थागोन। थ' आं साथाम मानसिखौ थेंक्स होनांगोन। मानो होनना बुङोबा एनिथिं MG, देरहासार इस्लारि, ओमफ्राय प्रमद खाख्लारि, बिथांमोनखौ आङो थेंक्स होनांगोन जे आंनि चेनेला बिथांमोननि साथामनि हेफाजाबावनो जाखिनि जादों, जाखिनि गोजौआव फैदों, बिसोर साथामनि अननायावनो जाजोबदों। आरो बिसोर साथामानो आंखौ हेल्प खालामदों आरो मदद खालामदों। थ' मोनसे आरो सासे सारखौबो BTRनि MLA सार, बिथांखौबो आं थेंक्स होनांगोन। आं नाम मख'ला, नाम मख'नो बादों बिथांखौ। बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्सखौ होनांगोन। थ' आं मोनसे खावलायहरदोंमोन, बे खावलायनायखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदों। आरो जायनि न'खरा अनसुंथाइ बिहरदोंमोन, बे अनसुंथाइखौ बिथाङाबो मोनदों। आं मोजां मोनदों खोनानानै, मैया हरदों होननानै बुंदों बिथाङा। हरदों होननायाव आं मोजां मोनदों आरोखि। थ' बे सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स बावहरनाय थाबाय। आरो थ' मा होनबावनो, बारा देहाबो थिग नङा। आं बेखिनि भिडिअखौनो इसे होनाय जाबाय। गोजोन्थों।